जों संसालायखा आं बेलायखाना हामैमारो सिनि आमथनि जे नेतृबृन्द रङ दिनै आरो जों मिटिं आसुक माने उद्देश्य अंकाबना जे आमतली गुलागाटी केन्द्रनि सिनि जे महाराज भाई दागिजाक ब्लक कमिटी सिनि रिजनल कमिटी बा बोर्ड कमिटी खालामनानै जे यात्री नामाने आबो दिनै आरो यात्री कासे नाजाखा जों कमिटी खालामखा सुदावमु सिमिबिया थांनाय सालनि सिगांबो जों जन्मजनगर पेपर जला आरो जों कमिटी खाखा ताबो आमतिखेना सारा त्रिपुरायाव जों सिनि अ महाराजनि सिनि त्रिपुरा बदल मथा गोरों जागायाव जों ताबो आमति कमिटी खाय दङ जों खाख्लायो जों सिमिया आरो दङ सिनि अबजार्भार जेबाबे दायित्व नावैनाय अ कमिटी खादा खाजाखा खाजागिया बारगो खबर नाय दङ सोंबाय कोअपारेट बाय दङ अबन बागै आसा खालायो जों अ त्रिपुरा मथा त्रिपुरा राज्योआव बुवाग्रा सঠিক लामाते इनाय सिनि बरक बुग्राय बाक्सा खायान होननाय आं खायो दिनैनि अ जागायाव जे कमिटी खाजांनावबो खेब कन्स्टिटुएन्सि क्लाय अमा आमतली गुलागाटी खरग बुसनाते कमिटी खाजां 34